Hello lwgwpwr nोंसिना गोदान भिडिअ लाना फैबावलायबाय स' बे भिडिअ जादों लोगोफोर माबा आरोना दिनैनि भिडिअ माने खारनायनि आरोना जोंनि बर' हारियाव मानो बेफोरबायदि जालायबाय थायो नंगौना नङा सोरबा सोरनिबा हिन्जाव लाना खारो सोरबा सोरनिबा हौवा लाना खारो बेबो फेमिलि गोनां फिसा फिसौ गोनां नंगौना नङा लोगोफोर आरो बे थिग समावनो बे आरो दिनैबो नै आं निउसाव नुलायबाय बे लकेन बसुमतारीनि हिन्जाव बिलाइस्रि बसुमतारी खारबावलायबाय लोगोफोर माने गावनि फिसायखौ गारनानै खारबावलायबाय माने बैसोआनो ओरैबायदि बैसो जाखाबाय आरोना 40-45 जाखाबाय आरोना बैसोआ थ' बेनो आरो फिसायखौ गारना खारबावो लोगोफोर होमबा साननानै नायदो फिसाया बेसेबां दुखुयै दा माने गावनि हिन्जावखौ लिंहरफिनदों आरोना बेसेबां दुखुजों लिंहरफिनदों दा नोंखौ फैफिनबाबो आजावफिनगोन होननानै माने ओरैबायदि अनलायो जाहैबाय माने थेवबो ओरैबायदि अनलायसेयावबो फिसाया ओरैबायदि अनसेयावबो गावबो ओरैबायदि अनो फिसायखौ थ' बिदि अनसेयावबो बियो गावनि फिसायखौ माने गारनानै खारलांबाय आरोना थ' लोगोफोर मा जाथावथाव साननांगौ बाथ्रा नंगौना नङा लोगोफोर ओरैबायदि दुखुनांथाव बाथ्रा आरोना बियो लकेन बसुमतारी ओरैबायदि दुखु फोरमायदों लोगोफोर माने गाबलायनानै बिथाङा दुखुजों फोरमायदों माने बिथाङा बिनि अनगा बिलाइस्रिनि अनगा माने बेलेगखौ थैब्लाबो लानो हाया माने थैब्लाबो बेलेगजों संसार जानो हाया आरोना बियो नै बेफोरबायदि बाथ्राखौ बुंदों आरोना बिथाङा जोबोद दुखुयै फोरमायदों लोगोफोर थ' बेफोरखौ साननानै नायोबा गाबनो ओंखारो जोंबो दुखु मोनो नंगौना नङा लोगोफोर थ' बेनो आरोना थ' बे बिलाइस्रि बसुमतारीया मानो बिदि फिसायखौ गारना खानांगौ एफा अनो आरो फिसौ दंलायबावोसो बिनि सायाव थ' बिदि फिसौ गोनांलाय मानसियानो बेफोरबायदि गारना खारोबा न'खरखौ सिलिंखार खालामलाङोबा जोंनि बर' हारियाव मा जागोन लोगोफोर नंगौना नङा गावजों गाव एना एनिखा माने दावराव दावसि आरो हौवा हिन्जावनि गेजेरावबो बेफोरबायदि नांलाय खमलाय जानानै बेफोरबायदि खारोबा मा होनबावनो ना लोगोफोर जोबोद दुखुनि बाथ्रा थ' लोगोफोर जोंनि बर' हारिनिल' बिदि निउस खोनायो बेलेग हारिखौ बेफोरबायदि माने खोनानो मोना 100आव माने 5% खोनायो आरोना बेलेग हारिखौ जोंनि बर' हारिखौ बेफोरबायदि खारनायनि माने अनेक खोनायो आरोना 100आव गैयाबाबो 60-70%आनो जोंनि बर'खौ खोनायो आरोना लोगोफोर दा लोगोफोर मा बुंनो ना दुखुनांथाव बाथ्रा जोंनि बर' बेफोरबायदि माने बेफोरबायदि हालोदाव थाबाय लोगोफोर बेफोरबायदि हालोदाव गोलैनांबाय मानो होननानै बुङोबा सरकाराबो जोंना थिग गैया जोंनि बर' हारिनि सरकाराबो बिटिआर सरकाराबो एफाराबमानि माने स्ट्रं नङा आरोना लोगोफोर थ' बेफोरनि थाखायनो बेफोरबायदि जानांबाय आरोना जोंनि बर' हारिया लोगोफोर माने जों गावजों गावल' दाय होलायबा जानाय नङा लोगोफोर माने सरकारनिबो एसे दाय दङ आरोना लोगोफोर माने जोंनि बिटिआर सरकारा बेफोरबायदि जायोबा जोंनि बर' हारिफ्राबो बेफोरबायदि जालांखागोन नंगौना नङा लोगोफोर थ' बेनो आरोना लोगोफोर दिनैनि भिडिअआ लोगोफोर माने आं नोंथांमोनखौ एसे एडभाइस हरदों थ' नोंथांमोना मा सानो लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ लाइक मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबस्क्राइब खालाम आरोना लोगोफोर थ' बेनो आरोना दिनैनि भिडिअ लोगोफोर थ' नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामथारदे लोगोफोर थ' बेनो आरोना दिनैनि भिडिअ लोगोफोर जों बर' हारिनि थाखाय गोसो गाबो आरोना एसेबाबो लोगोफोर थ' बेनोसै आरोना दिनैनि भिडिअ लोगोफोर बाय बाय थेंक इउ स' माच लोगोफोर आरो नोंथांमोननि गामियाव बेफोरबायदि सोरबाफोर जायोबा लोगोफोर दोखो दोखो बुसिना हो आरो बेफोरखौ माने बुजाय आरोना बेफोरखौ लेसन फोरों आरोना थ' बेनोसै लोगोफोर दिनैनि भिडिअआ थेंक इउ स' माच लोगोफोर आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय बाय बाय लोगोफोर थ' हेल' लोगोफोर नोंसिनि थाखाय गोदान भिडिअ लाबोनाय जाबाय स' गुड इभिनिं टु इउ अल लोगोफोर थ' लोगोफोर दिनै बेखौनो रायलायगोन जाहैबाय माने जोंनि बर' हारियाव माने गावजों गाव बुहुत बुथारलायगासिनो दङ नंगौना नङा लोगोफोर नोंथांमोनाबो एसेबाबो मोनामदों जानो हागौ थ' लोगोफोर आं दिनै बेखौनो बुंनो सानदों जे नोंथांमोनाबो एसेबाबो निउसफ्राव नुबाय जानो हागौ बा खोनाबाय जानो हागौ जे जोंनि बर'नि गेजेराव माबा हिन्जावा फिसायखौ बुथारो फिसाया हिन्जावखौ बुथारो आरो बेल' नङा माने हिन्जावखौ बुनायाव फिफाया हिन्जावखौ बुनायाव माने फिसानाव नांनानै फिसाया बुथारजानाय थैनाय नै बेफोरबायदि आरोना लोगोफोर थ' जोबोद दुखुनांथाव लोगोफोर माने जोंनि बर'नि जारिमिना साननानै नायोबा आरोना जागासिनो दा प्रेजेन्टआव आरोना थ' लोगोफोर ओरैबायदि दुखुनांथाव माने बेफोरबायदि दावराव दावसि जाबाय थानाय खोनायोबा गोसोफोरखौ माने सुखुआ आरोना गोसोआ बोरैबा मोनो आरोना एसे गिखांनाय मोनो आरोना जोंनि बर' हारिनि गेजेराव बेफोरबायदि दावराव दावसि हौवा हिन्जावनि गेजेराव बेफोरबायदि संसार जानायाव बेफोरबायदि दावराव दावसि जाबाय थायोबा आरो बुथारलायनाय थैलायनाय बेफोरबायदिल' खोनायोबा बयबो दुखु मोनखागोन आरो गिखागोन नंगौना नङा लोगोफोर थ' बेनो आरोना लोगोफोर माने आं दिनै नोंसोरनो एडभाइस हरदों माने
नोंथांमोननि गेजेराव सोरबाफोर बेफोरबायदि दावराव दावसि खालामग्रा दङबा गामिफ्राव नोंथांमोना एसे नायबानो जाबाय माने एडभाइस होबानो जाबाय आरोना बिसोरखौ बेफोरबायदि खालामनाङा होननानै थ' जोंनि बर' समाजा बेफोरबायदि जाबाय थायोबा मा जालांनांगौ नंगौना नङा जोबलांनो हमगोन लोगोफोर बेफोरबायदि बेफोरनो ओरैनो पार्टिजों पार्टि UPPL आरो BPF बिदिनो बुलाय सुलाय नांलाय खमलाय जालायबाय थायो आरो बिदिनो हौवा हिन्जाव फिसा फिसौफोरनि गेजेरावबो बेफोर फेमिलिफ्रावबो बेफोरबायदि दावराव दावसि जाबाय थायोबा मा जानांगौ ना लोगोफोर जोंनि बर' हारिया गोमालांगोन आरोना सानसे माने बेलेग हारिफ्रा जोंखौ नारसिननो माने चान्स मोनगोन आरोना थ' लोगोफोर आं बेखौनो बुंदों दिनै माने जोंनि बर' हारिया बेफोरबायदि दाजाथों माने बेफोरबायदि गाज्रि थासारियाव दा थाथों आं सानो आरोना लोगोफोर थ' नोंथांमोनाबो माने कमेन्ट खालामनानै बुंहरदो आरोना माबायदि सानदों नोंथांमोना माबायदि मोनदों आरो माबायदि गिखांनाय मोनदों ना मोनाखै लोगोफोर गोसोआव थ' नोंथांमोना बुंहरबानो जाबाय आरोना कमेन्ट खालामनानै थ' लोगोफोर आंथ' जोबोद गिखांनाय मोनदों आरोना जोंनि बर' हारिया बेफोरबायदि दावराव दावसि गावजों गावनो एना एनि बेफोरबायदि जाबाय थायोबा सानसे गोमालांगोन आरोना आंनि साननाय बायदिबा आरोना लोगोफोर थ' लोगोफोर नोंथांमोनाबो एसेबाबो गिखांनाय फैदों जानो हागौ थ' बेनो आरोना बेफोरबायदिनो इउटुब खुलिबानो निउस नायबानो माने बिदिनो जोंनि बर' हारिखौ थैनाय बा बुथारजानाय बा बुथारलायनाय गावजों गाव बा बेलेग हारिजोंबो बुथारजानाय नै बेफोरबायदिल' खोनायो आरोना गिखांनाय फैसै आरोना थ' बेखायनो आं दिनै नोंसिनो एडभाइस हरदों लोगोफोर माने जायफ्रानाखि आंनि भिडिअखौ नायोना थ' नोंथांमोना एसेबाबो आंनि भिडिअ माने हमदांनो हायो एसेबाबो आं मा पइन्टजों खारो आरोना थ' लोगोफोर दिनैनि भिडिअ बेनो लोगोफोर माने नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालाम आं दासो माने दखाननिफ्राय फैनानै माने भिडिअ खालामब्रबदों उफाय गैया लोगोफोर माने जोंनि बर' हारिनि थाखाय खालामनांगौबो जायो थ' बेनो आरोना लोगोफोर दिनैनि भिडिअआ नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालामथारदो लोगोफोर गावजों गाव हेफाजाब खालामलायनांगौ नंगौना नङा बर'जों बर' थ' बेनो आरोना लोगोफोर जायफ्रानाखि आंनि भिडिअखौ जोबजासे नायोना बिसोर बुजियो आरोना थ' थेंक इउ स' माच लोगोफोर बाय बाय गाबोन नुफिनगोनलाय